विसर्जन खाए जत किशोर बिनी मुसलमानी बिनी सिक्ला जीवन पद तिनी याकारै तिनी अदफानि बगै अबरन बगै तिनी आन्दोलन खने फाइफर तिनी ए बरन कक्सना फाइफर खे तिनी अमहाय खै चक्रान्त खै बरन विभ्रान्त खने चेष्टा खाइ दंगो काजे जों आमहाय बरनबो आमहाय पातिन जों जतिस्थ मासिनि नाय ताहिन जिनि जोंनि अखरा रंजन देवमा साइक्लां थांगा ब्रै नांमनि कक आबां ताइ साना नांलिया बिनि खुटिन दिनि जों जथेस्थ जों खनाय पाइखा जत किसु बरक ताम इमां फुनु बरन ताम खाय तिनि थुङै दं आबो जथेस्थ जों साइमानि थांगा काजे खाजन ताखौ ताइ बुखसं मनि जांनो कयनाय जों आम जों जत तिनि तिप्रा मथाव जत फानि रंनो जों कताल कसाम कुनु हुलायावै जों जत थांसा जों जत खा बाक्सा खायनो जों बस्कानि चबा जों निर्दिष्ट जागायाव थांसगनेनि बगै जोंनि गोल जोंनि उद्देश्य थांसगनेनि बगै जों जतनो आप्रान जों जतसो चेष्टा माखारिनाय जोंनि बोबागन जों लगे मारिलायनाय जोंनि बोबागनि एकमात्र लामा जोंनि बोबागनि एकमात्र इमां बिनि जे कक सामतै बिनि जे दागिमनि तै जों चलिलायनाय अबश्य तिनि चिनि क कतर एवं आं अर कुनु जों लिडारिया जों जत बोबागनि वारियर्स बोबागनि नासिक मुनो जों बिनि जे नासिक मुनो जों सटिक जागायाव लांथानि अबश्य तिनि लक्ष्य उद्देश्य हामबाय जतननो आते बिसि कक सालिया जतननो खुलुमका बोबागनि आयु लक्ष्य तिप्रा मथा आयु लक्ष्य ग्रेटर तिप्रा ल्यान्ड दाक्तिनि मानतो हामबाय जतन आमाय जागोला नुनो कफिनाय जोंनि भाइस चेयारमेन केन्द्रफोरा एसे ब्लेस मी जोंनि सार निर्मल दावराङानाबो बेनि बेट्सनो याक्साना बागै आं कय